So hello everyone, welcome back to Sia Vlogs. दिनैनि बे गोदान भिडिअ आरो बयखौबो बरायनाय थाबावबाय। दिनैनि भिडिअआबो लास्ट भिडिअनि बायदिनो चेलेन्ज भिडिअ आरोना। दिनैना फुचकानि चेलेन्ज लाबोदों आरो। खायसे खायसेया पानिपुरिबो होनो आरो खायसे खायसेया। ओमफ्राय जोंनिथिं क'क्राझाराव फुचकासो होनो बांसिन। पानिपुरिखौ बारा बाहाया आरोना फुचका होनो बांसिन। दा दिनै जोङो फुचकानि चेलेन्ज लाबोदों। दा जोंनाव 20टा दं आरोना। नायनायाव एसेल' नुयो नाथाय जानायाव टाइम लायो। जानायाव टाइम लायो नालाय आरो जों बाराबो जानो हाया नालाय जिखुनु चेलेन्ज भिडिअ नालाय जों सानैबो समान समान लाबाय आरोना। जेंनाया पानिशमेन्ट मोनगोन दिनैना जेंग्राया दैजों लखब जानांगौ आरोना। जों सानैबो दुगैखांखाबाय नाथाय थेवब्लाबो लखब जानांगोन आरो। ड्रेस गोदानबाबो माबाबाबो लखब जानांगोन। लखब जानांगौ जेंग्राया पानिशमेन्ट। अखासो हाबावबाय गाइस, अखासो हाबावबाय आरोना। अखा हानाय जों बाहेरायावसो भिडिअ बानायदोंमोन दिनै नाथाय बिराद आनलाखि अखासो हाना होबाय नै। जों थेवब्लाबो भिडिअखौ बानायनोसै स्टार्ट खालामसै आरोना भिडिअखौ। जोङो दिनै टाइमखौ 3 मिनिटनि खालामसै। 3 मिनिटआव जाखांनांगौ आरोना बेखौ। जाय जेनगोन बे दैजों लखब जागोन आरो। मानो होनबा 20टाल' नालाय ओंखायनो। बारा गोबाव टाइम माबाला आरो 3 मिनिटखौनो बानायनोसै। नायनो हागोन नै टाइमा स्टार्ट जाबाय। होमबा जोङो स्टार्ट खालामसै। अखाया हानायाव बिराद माबा जाबाय, बारा जाबाय। मा नायबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअसखौ। दे स्टार्ट खालामथ', टाइमा खारबाय। एसेल' बायदि मोनो नाथाय बिराद टाइम लायोलै बेबो माथो। एक मिनिट जाखासैबो। आयौ होख्लायथारो जानाया। देरथारनांगौ आंहा। मैया फानलु जानांदों। दिनै होख्लायथारगोन आं बारा फुचका जानो हाखाया। हिनजावफोरनि फेभारेट जायो बे बांसिन बुंनो थाङोब्ला। ओंखायनो देरहागोनबो जानांगौ बेबो। आंबो मानियाना, आंबो देरहानो चान्स लाखागोन दुगैखांखानानै। जानायखौ रायलायथ'ला र'। अखायाबो जा बारा हाबाय। हालासो अखा हानायावनो भिडिअ बानायबाय थाबाय जोङो। I'm Labwlaibai guys. Terus kalamdw. Nah, 2 minute 50 seconds जाबाय मोननो। खाथियाव देखायहर। 2 minute 50 सेकेन्डआवनो जाखांबाय आरोना बियो। मोनसेयावनो थाथारबाय। आंना मोनसेयावनो थादों। मन'खौनो हायाना। 2 minute 50 सेकेन्ड नै अखा सिजोब्बाय नै नायनो हागोन गाइस। अखा थाइफ्रिगासिनो जों बाहेरायाव बानायनो होननानै जि मोजां प्लेनिं खालामबाय। न' सिङावल' बानायबाय थानाय जायो नालाय भिडिअखौ। नाथाय दिनै अखासो हाना होजाबावबाय थाइफ्रिनानै। एसे खुनुरुखुमसो जाबाय आं लोगोफोर। दाना दुगैखांखानानै दै लखब जादों आंहा। नांला नामाथाय? आंखौबा दाख्लै जाहोथारदों बानलुखौ।
guys आं देरहाबाय दिनै विनार आं जाबाय जेनबाय बे पानिशमेन्ट मोनसिगोन मोनसेनि थाखायनो नङाबा आंबो देरहाखाबायमोन नै खुनुरुखुमसो आंबो लोगोफोर थाबथायो थारमाने थाबथानाय बायदि मोनो आङो बारा जाखाया नालाय दाहाय गफिनजोबाबानो जाबाय गफिनबाथाय पानिशमेन्ट होफिनगोन बेखौ उल्था दासो भिडिअ माबाखांनानैसो बानायखांनानैसो अखायाबो नै हागाबावबाय जारलासो होनलाय दैया गावल' लोङो नोंसो बिजाखै दा so guys पानिशमेन्ट होनो थाखाय रेडि आं बेखौ जारलासो पानिशमेन्ट मोनसिगोन दैजों लखबसै बेखौ मारै दिन मोनसेनि थाखायनो जेनखो दिनै गबा गबसो सोथारनांगौमोन आं हायाबाबो लखबसैनो जारलासो लखबसै नै guys ड्रेस गोदान लायसोमोन लोगोफोर नै जारलासो जाबायलै आयौ मबाइलावबो नै मबाइलाव थांजोबलायबाय गाइस जाबायलै जाबायना अभारद्राय जानाय गावखौबो र' पानिशमेन्ट होफिनगोन ना गावखौबो दुइसोबलायबाय माने एथ' गाज्रि जाखांबा जों बेसेबांबो जाबनानै जिरायनोसो थिनदोंमोन आङो आंलाय मा एथ' गाज्रि जाखो सानदों आं थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन माखासे जोंनि भिउवार्सफ्रा बे पानिपुरिनि चेलेन्जखौ लाबोनो थिनदोंमोन नालाय ओंखायनो जों लाबोनाय जादोंमोन आरो दा नुखाबाय भिडिअ'आव नोंसोरो माबाया आं जेनबाय भिडिअ'आव आं जेनबाय मिनि ओंखारलायो आं जेनबाय बेखौलाय बयबो मिथिखाबाय थारमाने गोबां मानसियानो माबादोंमोन नालाय कमेन्ट हरनानै बुंहरदोंमोन नालाय बे माबा फुचकानि माबा चेलेन्ज भिडिअ लाबोदो पानिपुरिनि चेलेन्ज भिडिअ लाबोदो होननानै ओंखायनो जों दिनै बे भिडिअखौ लाबोबाय स' लोगोफोर आसा खालामो जे जोंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदों होननानै आरो जों साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनो नाजाबावगोन आरो नोंथांमोना जोंखौ सापर्ट होबाय था बिदिनो अनबाय था आरो जों साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ लाबोबावनो नाजागोन जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव दे गाइस थेंक इउ बाय बाय